Tuka jangan strong, konne lo gabai. Nia, thotam biji labai, tukua. Iyo zo. Iyo hom na neuti. Oh, iyo ga. Oh. Này à, खोथिया फुबाय ना मालाय जोंनि दा बिदि फैयो आरोना बरियानो बोथोरा वाव जादों ना ट्रेक्टरा मालाय हालेवनो रेडि या बिमाखौ मेडिकेलाव लांनायनि जाहोना जाबाय बिमानियाव फिसा फिसा स्टन जादों आरोना 4 point दङ 4 point बेसेबां बान्दोंमोन दायो मेडिसिन हरदो मेडिसिन हामनायनोसै उदै सादोंमोन इहा हथादनो एकदम बेखायनो एडमिट खालामनो गोनां जाबाय फार्स्टआव टंलाव लांदोंमोन टंलावथ' जेबो बिदि मेसिनबो गैया नालाय बेयाव आल्ट्रासाउन्ड खालामनानै हमना मोनबाय ओमफ्राय डाइरेक्ट हिन्जावनि 4 monthनि चेकआपबो दङमोन बेखायनो चेकआपबो खालामबाय आरो लांबायबो आरोना बेयाव सानसे एडमिट जाबाय आरो जों गावनो एडमिट जानानै फैबाय दायो मा रिजाल्ट मोनो बेसेबां मब्ला हामो नायनोसै दाथ' उदै सानायफोरा गैला ओंखामबो जानो हायाखैमोन जानो हाबाय गोबाल' जाबाय थायोमोन गोबानो ओंखारनायाबो गैला दा नायनोसै आरो खैदिननि उनाव रिकभार जायोना लोगोफोर जानो लोंनोथ' बिराद लुगैयो खिन्थु देहायानो मानिया माबा अमुक जालाय लोमजालाय स्टन जालाय माबा जालाय अमुक दमुक सफैबाय आंना लक्ष्मी दुकानाव लामाया थाबैनो जासिगोन नैखौबो खुरखाबाय नै जेसिबिजों बिराद हाइ फाइ जासिगोन आरो लामाया वाव ओमफ्राय जोंनि दखान खाथियाव फैबाय नै माइ गायनायफोरखौ बरिया नुयो ग्रिनारि ग्रुम ग्राम गुड मर्निं खुलिबाय नेसोरनो आंना सानफ्रोमबो लेट जायो वेलकाम टु MM स्ट'राव हाबबाय आरोना दायोथ' बिराद साफा खालामनांगोन बेमाथ' सोंना थाखायोनो थाबनो लोगो बेखौथ' बुंनाङा थाबनो सोंखायो बेमाया नै बे गांग्रिखौ सासे आगैया लादों नाय गासैबो 34 साइज बिराद मोजां ब्लाउस लादों इनो सासे मानसियानो लादों आरो स्लिपलेस बिराद मोजां दं 34 साइज लोगोसे जि अखा नै वा गारिखौ सुना लाबोदोंमोन अखाजों सेस गांनैसो पार्सेल होना फायनि दायो अखा हालायबायनिया जोबनो दाखालिनि पेन्डिं पार्सेलफोरखौ दिनैसो हैनो थांसै आरो ना लोगोफोर दायोनिया दखान खुलिहैदोंमोन आरो खनसे फैनो गोनां जाबाय बिमानि उदै सालायबायनो आरो एसे बेनिफ्राय टुकु बिजि होनाया दायो पुरा क्लियार टुकु गाबाखैबो ओइ मेडिकेलाव खनसे गाबनाय लामायाव खनसे गाबनाय बेनो आरो टुकु ना टुकु ने टुकुथ' ना मोनो ओमफ्राय बेनो उदै सालायबायनो दायो आरो मा जाबावगोन दखान बन्द खालामना फैनो गोनां जाबाय ना टुकु ने टुकु मोनो बेबो मबाइल बानायबाय थायो नै सिरि ओमफ्राय साहा लोंनोसै कापसे निया जानायदों मबाइल नायनो नागिरना नाया मबाइल नाया Tuku tuku wah terbaik dek gua ini habiskan tuh dasar tuka jangan strong konne lo gabai Nia, thotam biji labai tukua nih tukua oh tuku kuklap nabai tuku lang dia tuku
खानायखौ सिनना नांसिगोन बिराद जेंगु जाबाय गोलाव जाबाय खानायानो तुकु नंगौना नङा तुकु खानायखौ खाना होसिगोन ना हाना होसिगोन ना तुकु no mama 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 बाजार फैदो दिनै सुनिबार बाजार खाथियावनो आरोना उइकआव खनसे जायो आरोना सुनिबार बिराद हाब्रु कन्डिसन इफाले नरा जाबा थानाय हाब्रु बेखायनो पेन गानना फैदों बरियानो tamam हाब्रु ini अबस्था बरिया हय बा मा लाखो दे ला राम ini berat fresh नुदों आङो इखो लानोसै भात केरेला कत हा कत दाम 10 টাকা পোয়া নিবে আর স্কচ কেজি 30 টাকা বরে আর স্কচ লানি ভালো হইব না হয়ে গেছে 1 কিলো না भात केरेला बुरा बुरा हो गई रे करत नेকি ना আমি গাওর বড় উঠে लान बाकी दङ बिराद हाब्रु आलु लानांगौ आलु धनिया नाव ये কত হেঙ্গা হ্যাঁ 6টা 20 5 টাকা বিক্রি করছে এটা 6টা 20 ওই রসুন কত কিলো আরে পোয়া পোয়া বহুত দিছে পালাই দিছে দাম फाललाया देसे 1 किलो मोनदोनिया बासिनांगौ आरो एसे 2.5 किलो लाबाय बिराद गिदिर बाजारा गिदिंगौ हाया आरोना हा आरो लेस्रा कत हा नाव सा लोंसै बहानिया बै Oh Tasubarni, oh Pergao, deh Borea. Mama menge, sana. Oh, maba hakuk ni dengo. Deh, sansai mba. Nah yang ni bazar, alu. Hah? Ini larang piazi. Sansai. Đây ya, sengna. Mal salah nai sampai. Area sengah ini. बाय थादो बजारनिफ्राय डाइरेक्ट सिमिमोननाव गामियाव ओमफ्राय बानलु गिदिर बानलु दङ नालाय एसे लाना फैनोसै थाइनैसे जोंना जोबबाय बिसोर मेरला दङ लानोसै आरोना थाइनैसे लांसै नि अबस्था नाय फुख्रिनि बादामालि गोजा ओमफ्राय निया सिमिलाहानि दै बाना नैया फिसा मोनसे ड्रेन ओइ आं इखौसो लांनो फैदों बैखो आइ बे मा थैलांबाय नामा आइ बे
Simia boरो simia फैबाय आरो नै बानलु लांनि आं बानलु ओइ नांसोबायनो बारा नांदों खुगा नांलायगोन आरो बेखायनो ओइनो ओइनो एसे बरिया जादों जोंनिया आं बिराद जानो मोजां मोननायखौ हा पाथर जादों स्टन पाथर लांसै आङो बेखौ बिराद जानो मोजां मोनो सिमि खाना दोननाय बोरो लाबो बानलु लांसै केलेरा लांसै सिमिखौ लांसै फाय सिमि बाय बाय थांसै जों फाय अखा हाबाय ओइ नै अखा हाबाय ओइ थाइजौ फिसा अखा नै ड्रागननि माबा गायदो आरो ना ड्रागन जायाखैनो दाबो नैयावबो गायदो बेनिफ्राय नैथिंबो बानलुखौ बायनांला आरोना बेनो सोलिबाय बरियानो अमा फिसा जादों अमा फिसा नैया खैथा 9 3,000 4,000 फाय थाबनो फाय खारबो थांगोन नै आयं बोराय बेखौ लांसिगोन आलासि जानो जोंहानाव ओमफ्राय सिमायाथ' कन्टिनिउ थांखायो शनिबार थाङो लांसै गारियाव बरियानो फाय जनोबो रोंनाय नङा नङाबा नै आइखैयाव दोनसै बेथ' इयो ज' इयो हमना ला इयो हमनानै उथि इयो गा दे आं जगोन दे इयाव दे आथिंखौ सायदो सिमि गाखोदो राथुनाराया लोमबायनो लामाया एसे आरो हरसेयावल' अखा हानाङो ओरैबायदि लोमदों आरो ना हमनो हासिगोन आं बारायखौ लाना फैदो दिनै साहा लोंनो जेखाइ थाब्लाय मा खालामगोन सिमिया ना गुरनो लुगैदों जेखाइ नांगौनो Hai, kau cabe, matang na. Time थाबाय जोंना नै या दायो बाजार खालामना लाबोबाय ओमफ्राय आं बारा फैदों ना साहा था लोंहोनानै आरो दोनना फैनोसिगोन आथिं सुना होदो सिमिया ओइनो जोंहा टुकुआ टुकु लुनम साहा होनोसै दायो बेलेगथ' एख' गैया लादों ओरैनो प्लेट लाबो बे एक्सट्रानो सासो बेनिफ्राय आं बारायनायखौ होनोसै बरियानो दे बहा थांनो पिस्ला दे टुकु बिजि लानानै बिराद खुसि जोंनानिया ना टुकु खिन्थु बिबैया जि गिबाय दा लानो गियो गाबदोंमोन ना मैया दसे लामायावनो एकदम गुवाहाटि मेन रडआवनो लाखिलायनानै बुरखायनो गोनां जादों बुरखायनाय लोगो लोगो सिरि थाखाबाय बेसेरा आदैनो इयाव दोङो हो खाजेथा साहानि आसाराव इयाव हो खा आंना दोनखायो ओइ सिमि मोनसे हर कापखौ हाथे दैल'
हाथे देखा तो सामस थिनहरबाय दे जादो लोंदो Oh, jus goreng ada apa? Tuku. Ini ada tangsikan, yang break dulu namanya sih kan, Korea nih. Tuh, ini tangsikan nih. Hai. Ada. Bye bye. Tình là phải vậy. Mà tí rồi cái. Ra.